मैयाबो भिडिअ लाबोनो हानाय जायाखै न'आव एसे प्रब्लेम जाना दं सासे आंनि असे फंबाय बाक्सायाव स्ट्रक जानानै एडमिट जानानै दं आइसिइउ दं बिनिनो माखासे टेनसनजों जाबजोंनो भिडिअ लाबोनो हानाय जायाखै नैबे मोनसे बुस्थुखौसो मैया खौरां बिजोङावसो नुनो मोनदों खोनासंनानै लानि मोनसे बिक्रम दैमारिनि जितु एकर्डनि दफायाव लिरनाय थानाय हिसाबै ना टंलायावहाय मोनसे ब्रिज बानायनायनि बाथ्रा दाखालि बुंलांबाय 80% 82% बायदिसिना बुंलांबाय जोंना महान इन्डियाननि महान लिडार स्टेटनि नङा बिबो काउन्सिलनि महान नङा स्टेटनि महान नङा बियो इन्डियाननिनो बियो महान लिडारा बुंना गालांबाय 82% बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबाय नाथायबा दा बिक्रम दैमारि मोना दम जायगायावनो थांथारनानै माखासेखौ प्रुफ जि जायगायावहाय जानांगौमोन ब्रिज टंला होननाय मोनसे स्टेशनावहाय बे ब्रिजआबो गैया बे जायगायावनो थानानै बिथांमोना माखासे बाथ्राखौ बुंदों खोनासंना लानि जों एसे मोनथिनानैबो लानि बुजिनानैबो लानि माखासे बुंबावनो सानदोंमोन आं न'खरनि प्रब्लेम थानायावहाय बा न'खरनि फंबाय आंनि फंबाय जों बिदा फंबाय साब्रै नालाय बिदा फंबाय साब्रैनि गेजेराव आंनि सेकेन्डआ आंनि उन्दैया बियो स्ट्रक जादों रङिया हस्पिटालावसो दं दासिमबो मा जागोन बे उननि बाथ्रा बियो नङा होमबा हामनाय हामि बे गोजौनि बाथ्रासो इसोरनि सायावसो हगारनाय दोननायफोरबायदि जानानै दङ मानोना होनना बुङोब्ला न'आवथ' जोंनो सेरखमखाना अबस्था हालोदा मोजां नङा एकदम न'आ कन्डिशना मोजां नङा ओंखायनो मैयाबो लानो हानाय जायाखै जियानो हक आं नायग्रोनानै लानोसै खोनासंबावना लानोसै मोजां बुजिनानै लाबावनि नङा होनबा दिनै आंनि आखायाव दङ बिटिआर एकर्डनि मोनसे दफानि लेखा दिनै जोङो ग्राउन्ड जिर' रिपर्ट थारैनो गमामायैनो बिटिआर गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल सरकारा स्टेट सरकारा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जेसेबां मावफुंदों नंगौआ मा सैथोआ मा बेखौ दिन्थिनो थाखाय जों दिनै बे टंला सोहोराव जोङो मोनसे रेलवे ट्रेकआव गसंनानै बुंदों जोंहा एकर्डआव दङमोन फ्लाइओभार एट रेलवे क्रसिं एट गरेस्वर टंला एन्ड उदालगुरि दिनै जोङो दङ टंलायाव नोंथांमोना बुंनो हागोन ना टंलायाव रेलवे क्रसिं फ्लाइओभार दङ नोंथांमोना बुंनो हागोन ना हाया आरो नोंथांमोनानि नुगोन एकर्डआव दङ जे नोंथांमोना नुदोंना मालाबा इन्स्टिट्युट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्ट एट टंला नोंथांमोना बेबायदि इन्स्टिट्युटखौ टंलायाव नुदोंना नुवाखै अब्ला दिनै जिर' ग्राउन्ड रिपर्टआव रायजो राजानि गेजेराव जनगणनि गेजेराव जों फैदों बिटिआर एकर्डनि दफाफ्रा बेसेबां जाफुंदों बेल' नङा दङ नै गोबां दं उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल सेन्ट्रेल इउनिभारसिटि बरमा नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै रायजोजों थानानै जोङो दिन्थिगोन जे बे बिटिआर एकर्डनि दफाफोरा लिरनाया जेरै दोङो बिदिनो दोङो बेयाव लोर सोर जायाखै जेबो जाफुंनायनि जेबो इमप्लिमेन्टेसननि जेबो बेयाव सोलाय सोल' जायाखै बेनिखायनो दिनै जों बुंदों बिटिआर एकर्डआ मुङावल' जानानै दङ जाफुंनायनि आगानसेबो आवगायाखै होननानै जों नैबे लेखाखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो हायो माने अलरेडि 5 बोसोर बारबायानो थांनाय माबायाव 27 जानुवारियावनो 5 बोसोर जाखादों दा बेवहाय नुबाय जोङो बेवहाय माने मोनसेबो दफाफ्रा दिनै सुफुंजायाखिसै दिनै जों जे जायगायाव दङ टंलानि रेलवे क्रसिंआव दङ दा बेवहायबो फ्लाइओभार जानायनि बाथ्रामोन उदालगुरियावबो जानायनि बाथ्रा गरेस्वरावबो जानायनि बाथ्रा बा गोबांथार जायगायाव लामा दालां जानायनि बाथ्रा दंमोन नाथाय बिथांमोना दिनैबो मोनसेबो दालां लामा बानायनो हायाखै दिनै बिनिफ्राय बुंनो हायो बे मोनसे फैलार एकर्ड आरो बे मोनसे सान्थि सुक्ति हिसाबै दिनै सुक्ति जादों सहि होजादोंमोन एनडिएफबिफोरजों बा एबसुजों नाथाय नुबाय एनडिएफबिनि लिडारफ्राबो रावबो गवा रन्जन दैमारियाबो जेलावनो दं केसआबो दिनै उइथड्र जायाखिसै दा बिनिफ्राय बुजियो बे माने टटेलि फैलार मोनसे एकर्ड आरोखि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजबो जायाखिसै एथ'ग्राब माने मोजां दफा लिरना लाबोदोंमोन मोनसेबो जायाखिसै सिमा निर्धारन खालामनायनि बाथ्रा अल्टारेसन अफ बाउन्डारिनि बाथ्रा दंमोन दाजाबनाय दानख'नाय बेबो दिनै मोनसेबो मावजायाखै दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै लांजाफिनबायसो 60टा समस्ति दा
जों इलेक्सन गेलेनो मोननांगौमोन फैबाय थानाय सेप्तेम्बराव जिथुनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं नाथाय बिथांमोना बेखौ मावनो हायाखै दा 40टा समस्तिनिसो दिनै बिटिसि एकर्ड जानो माबा इलेक्सन जानो थांगासिनो दं दा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिथांमोना मोनसेबो दफाखौ मावनो हायाखिसै थेवबो दिनै बिथांमोना सेन्ट्रेलनि लिडार लाबोयो मालाबा आसामनि चिफ मिनिस्टारफोरखौ लेंनानै लाबोयो मिथिं दावथिङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंलाङो हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंलांबाय 99% इमप्लिमेन्ट जाबाय होननानै बुंदों दाख्लै माने आसामनि एसेम्ब्लिया जिहेतु बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जाफैदों एसेम्ब्लियाव जाफैदों बेयाव बुंलांबाय गासिबो मावजाबाय मोनसेल' बाखि दंसै दाख्लै अमित शाह बिथाङा फैनानै बुंफैलायबाय 82% इमप्लिमेन्ट जाबाय होनदों जादोंब्ला मानो फ्लाइअभारा टंलायाव जादियाखिसै मानो उदालगुरि मानो गरेसआव फ्लाइअभार जादिया मानो एनआइटिआ जादिया मानो स्पर्ट्स इउनिभारसिटिया जादिया मानो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जादिया दा बेफोरनो आरोखि प्रश्न माखौ लानानै 82% जाखो होनबाय थाखो दा बेहाय जोंहा माने दिनै बे बिबुंथिनि गेजेरजों दिनै प्रमद बर'खौ दिनै अपमान खालामदोंना प्रमद बर'खौ बुरबक बानायलांखो ना जोंनि बिटिसिनि लाख लाख मानसिफोरखौ दिनै माने थगायलांखो ना दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफोरखौ थगायलांखो ना बुरबक बानायलांखो दिनै बे माने दुखुनांथाव जाबाय आरो मालाय दुखुनांथाव बाथ्रा बे बिटिआर एकर्डखौनो इमप्लिमेन्ट खालामनानै बिथांमोना बिटिआर गभर्नमेन्ट दादों नङा होमबा आरो एमएलएबो देरहानानै दं बिथांमोना नाथाय बे एमएलएफ्रा दिनै मन्त्रि दं उरखाव गोरा ब्रह्म लरेन्स इस्लारिमोन दङ दिनै माने अनेकथा नेता दिनै बे नोंथांमोननि उदालगुरिनिफ्रायबो दङ दा दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङानो डेपुटि चिफबो आरो एमएलएबो जानानै दङ बिथांमोना बुंनांगौमोन जिहेतु समयसा गावसिनि दिनैहाय दिनै रन्जन दैमारि गनायनि बाथ्राखौ एसेम्ब्लियाव दैखांनांगौमोन बेखौबो बुङाखिसै दिनै माने मोनफ्रोमबो दफा जे इमप्लिमेन्ट जायाखै बिथांमोनहा ना पार्लामेन्टआवनो सानै एमपिआ बुंदों ना एमएलएफ्रानो दिनै बुंदों दा बे दुखुनांथाव बाथ्रा आरो बेनिफ्राय बुजिनो हायो बिथांमोननि बे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनि सासेबो इएम डेपुटि चिफ बिथांमोननि मन्त्रि रावबो खामानि गैया रायजो राजाफोरनि अभाब अबिसखौ सुफुंनानै होनो हानायनि खेमथा गैया बिथांमोना दिनै एसेम्ब्लियाव सोर मन्त्रिखौ गियोथाय ना आसामनि चिफ मिनिस्टारखौ गियो ना हम मिनिस्टार अमित शाहखौ गियो ना नरेन्द्र मोदीखौ गियोथाय मानो बाथ्राखौनो बुंनो हाया माने बेसिबां बाग्ला मोसौ रनसाय लिरनाय बादि दिखावनि जिथु एसे बिदि लिरनाय बादि फरायनानै सेस खालामलाङो आरो मालाय बे दुखुनांथाव खोथा बेखौथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दांनांगौआनो गैया बे हाइकर्टनि खामानि हाइकर्टआ जाबाय मोनसे स्टेटआव मोनफा मोनफा थायो जोंना गुवाहाटि हाइकर्ट बे हाइकर्टआसो बिजिरनानै बिथांमोननि केसफोरखौ उइद्र' खालामगोन बा माबा मोनसे सेन्टेन्स होगोन बिथांमोनखौ माबा मोनसे फाइनेल बार्डिक्टखौ दिनै बे गुवाहाटि हाइकर्टआसो होगोन नाथाय बेखौ उल्थां फाल्थां खालामनाया बे जाबाय महरा खालामनाय जाम्बा खालामनाय बुरबक खालामनाय आयेना माने आयेन हिसाबैनो दङ बिथांमोन रावबो इउटिलाइज खालामाखै बेबहार खालामाखै बोरैबा रन्जन दैमारिखौ गहोनो हायो 60 जनखौ बोरै जेलनिफ्राय गहोनो हायो बिनि सायाव बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङा जेबो प्लिट खालामाखै एडभकेसि खालामाखै ओंखायनो दिनै जेरै दं बिदिनो दंबाय थायो आरो